हामबाय जोंनि ससियेल मिडियानि थाखुग्रावनो बेसकां 11 तारिख अक्टोबर 2023 नि जे जोंनि आम्बासा टाउन हल जे पान्डा संसारजाक ओ पान्डानो थैयैनो जोंनि प्रस्तुति मिटिं दाल रे दाल चंजाक जाखा जों दिनै सारा आम्बासा एलाकायावनो जों जे टाउन तै जों फ्लेग गायलायलायखा YTF नि दारा तै जों निजे आं निजे लगे दङ साफा आम्बासा 47 नि GS ओंखाय आमनि बिसिङाव जों दिनै सारिनि बिसिङावनो जोंनि आम्बासा टाउन हल जे साजागमु जे डेकोरेटर तैयै जों आबो गाहाम खाय नायथक खाय जों साजावनानै बागै प्रस्तुति जों नाजाखा सारिनि जुमिनो चेंजांनाय ओंखाय खनानि प्रग्राम नि तैयै जे बरक जों माइकिं बुखायका सारा आम्बासा 47 न तैयैनो जों माइकिं खायका ओ माइकिं नि माध्यमे जोंनि ओ हल कम से कम 1.5 হইতে 2000 পর্যন্ত বরক ও জায়গাও পার্টিসিপেট খাইনাই ओंखाय खूब नायथावथाव खूब दंथखायनो जों जोंनि प्रग्राम न जों सक्सेस खायनायनि बागै जायथावनाय गामनि बिसिङाव खानानि प्रग्रामनि तैबो जों फार्स्ट जों रैली खायनाय आम्बासा मटर स्टैंड जरातुई टाउन हल आम्बासा टाउन हल नि सिमी ओंखाय जों बेग खायथावसो जों फायफिनाय एरपरे जोंनि नक हल नि जों सामुं जों सेंलायनाय प्राय 11टा रावनि जमैनो जों सेंलायलायनाय गामनि बिसिङाव जों पाइथागो जों ओ प्रस्तुति नाखा जों तुइनि हইতে आरम्भ खलायै चामुं तो बेस बिसि किछु खाइमे आफाना जों अन्तत पक्के जों खिसुरिनि बन्दोबस्त जों खलायलायखा बाजाराव खलायलायखा जों ओंखाय पाइथागनि बिसिङावनो जों आबो जों साधारण किसिसा चामुं जों खिसुरि जों सालायलायनो जोंनि पान्डा 11 तारिखनि पान्डा जों माथागलायनाय अच्छा ओ प्रोग्राम बरक रक नंनि जे कर्मी रखे बाहिर फाइनाल बागे बंग बागे ताम बागे व्यवस्था खाते जों प्रत्येकटी 17टा मोटामुटी बिसि दङ चिनि 17टा बिसिनि बिसिङावनो जों सा कायसा सा जों जनकिसा मासाखाय रलायलायनो जों प्रचुर जों गैदारिं जों बिसि वाइस जों बरक कुथुमलायनाय ओ जागाव प्रत्येकटी जोंनि 17टा बिसिनि तुइनो जों ओ जागाव कुथुमलायनाय 17टा मोटामुटी बिसि दङ चिनि 17टा बिसिनि बिसिङावनो जों सा कायसा सा जों जनकिसा मासाखाय रलायलायनो जों प्रचुर जों गैदारिं जों बिसि वाइस जों बरक कुथुमलायनाय ओ जागाव प्रत्येकटी जोंनि 17टा बिसिनि तुइनो जों ओ जागाव कुथुमलायनाय